खुलुमबाय आं रिंकु मनि नार्जारी बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअनिफ्राय फोसावनो सिगांदों मोनसे गोजोनथाव खौरां। बडलेण्ड इंखं टेलिभिजना बानजायनो लादों अल इंडिया लेभेलनि मोसानाय बादायलायनाय बडलेण्ड डान्स मास्टार सीजन 1। खुलुमबाय बेयो बडलेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 जुलाइ 2020 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव फरायदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोसोनि टेनसना बांगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। बहाबा थाङोब्ला मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। जानाय लोंनायाव अब्लाबो सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। बहाबा थांनो एबा दावबायहैनो खाबु मोनगोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। आयआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि अननायखौ मोनगोन। समाजाव मान मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। सोरनिबा अननाय आरो अनसायनाय मोनगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां साननाय आरो गोग्गो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। समाजाव लोगो लेवा बांगोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोग्गो साननाय फैगोन। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। गोबां गेदेर आरो मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनायनि खाबु जागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव
अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया मोजाङै थागोन बयजोंबो मिनि खुसियै समखौ बाबेन होनो हागोन। धनुराशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन हारसिं थानो गोसो जागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा रांखावरियाव मोजांद्राय नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव खहा जानो हागौ देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन देहाया मोजाङै थागोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ उसुखुथु मोनगोन खामानिखौ मावफुंनो हानाय नङा बहानिफ्रायबा गाज्रि खौरां मोनगोन समाजाव मान मोनगोन रांखावरियाव मोजां नङा फालांगियाव खहा जानो हागौ देहाया मोजाङै थागोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गुबुननि हेफाजाब लानांगोन गोसोनि बोलोआ जोबोर लोरबां जागोन माखौबा साननानै जिंगाया बांगोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां माबा मोनसे गोदान बिबान मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव जोबोर मोजां न'खराव अनलायनाय फैगोन गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन आरो फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन। दिनैनि राशि फरायथिया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों।